Hello guys, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जाबाय दै लोमनाय जा दै लोमदो आरोना फख्रि सख्रि सब लोमजोबबाय न'नि फख्रिफोरा नै बे आमाइलाहानि फख्रि आरोना लोमजोबबाय ओमफ्राय नै बिथिं आबौमोनहानि ओमफ्राय बै आबौमोनहानि नाया बिथिं फैदो आरो ओमफ्राय बे मोनसे फख्रियाव गैया मोनथाम फख्रि दङ बै मोनसेनिफ्राय फैदो आरोना बेहाय नै बे मोनसेयाव हाबफैजोबबाय जा फिथिख्रि ओमफ्राय ना खावै ना मावा मोनदो आरोना दुब्लिफोरावथ' जा लोमजोबबाय दैफोरा माने दैमा बायदि जाजोबबाय आरोना नै बोहैगासिनो दोङो नै हमदो आबैया नै माबैसे मोनदों खादानि जाहानाव फिसा फिसा हाबो मावाल' नै देग्लाय जा ना फैखादो ना दुब्लिफोराव जा मोनजासिगोन ओमफ्राय देग्लाय मैथा बारा गैया माने ना बारा थाबासो मैथाया बारा थाया आरोना मैथा जाया मैथाया माने खम जायो आरोना ना बारा थाबासो नङा आबै ना फैसोबा मैथा थाया जायो न' ओमफ्राय ना गैयाबासो जा मैथा जायो खोमा इदि ना बुंसै माथो मानसिफोरा अखा बाराबानो थैलाङो अखायाथ' गानोनो रोंला ओरैबायदि हाखादोना अखाया जाबायदि हादो माने ब्रेक गैयै हाखादो बेलेगफोरावथ' दैयानो लोमजोबबाय आरो दुब्लिफोरावथ' आयु लोमजोबस्राबाय दैबाना जाबाय आरोना दैमा निसिना जाजोबबाय ओमफ्राय नै फख्रिफोरावबो जा लोमजोबनायसो नै बैलांदो इथिं बे थांग्रा लामा आरोना नैबे आमाइमोनहानि बिथिं थाङो आमाइमोनहा बिनि लामाया नै लोमबाय ओमफ्राय दा अखाया एसे गादो आरोना ओमफ्राय दैया माहाय रानलांबाय दहाय फैनायावथ' जा माने बोहैखादोंमोन आरोना ना हमनायखौ नायलांबाय था लोगोफोर लाबजियाव हाबदो नाया लाबजियाव ओइ नेगासिनो दङ आबैया जा फिथिख्रि ओमफ्राय ना मावाबो मोनदो ना खावैबो मोनदो आरोना बेहाय फख्रियानो लोमजोबबाय बै मोनसे फख्रिनिफ्राय फैदो आरोना बे मोनसे फख्रियाव गैया बै मोनसे फख्रियाव दङ नाया बेनिफ्राय आबौ मोनानिफ्राय फैदो आरो नाया एसे दावगाबोजोबबाय बे मोनसे फख्रियावसो हाबफायजोबबाय आरोना इसानाव ना मोनसोदो ना बै मा ना नाया फै नै बेल' फुवासेयानो जानाय नङा दा जागोनदां नोंसालाय माथो साथामल'खासो साथामल'खासो मेरला मोनजागोन एसे लांबाय आरो आङो मोनबाला बाथोन जानोसो लांनो नागिरदोंमोन एसे बुरजा नांनायबाथ' मोनलांगौमोन आमाइलाहानिफ्राय लाना थांगोन एसानाव बुरजा नांदो एसानिखौ लांदो लोगोफोर नैबे आमाइमोनहानि न' आरोना ओमफ्राय नैबेयाव सायबाय थादो फुङाव मोननायफोरखौ आरोना आं दा सानजौनासो फैदोना एसे खमायबाय माने खावसे दोनबाय फिथिख्रिया माथो एसां गिदिर गिदिर खावसे एवजाबाय नों हमनायखौ ए ओमफ्राय आरो नैबे ना मावा सायदो नैबेयाव ना मावा नै ना मावाबो मोनसोदो ना मोनखादो आरो बेयो जोंनि बे मा बुंगोन बेखौ दंग'खौबा मा बुङो मिन्थिया दंग'खौ मिन्थिया मा बुङो जों दंग' होनना बुङो आरोना दै बोहैनाया बेयाव ओरैबायदि मोनखादो मानसिफ्रा जि दलाहैखादो लाबजेफोराव हैदो आरोना दंग'खौ मा बुंथाय नैया ना गोरि ना नास्राय जाखांनानै दंबाय थायो आरोना दै सिङाव बिथिं दावगाबोनो फैदो आरोना ओमफ्राय फैयाखै बेहायनो दंबाय थायो मानसिनि आवाज खोनाबाबो माने हाबलांफिनो आरोना नै हमनो नागिरदो इथिं फैबायमोन लाबजियाव हाबफैनो नागिरदोंमोन आरोना नाया जा सौ हाबखाफैयो मोनसोदो मोनाबा नै ना मोनबाय लोगोफोर नै मा ना बियो माय ना गोरै मोनबाय नै ना गोरै आयुलै गिदिर बारजोबसिगोन जा ना हाबखाबाय नालाय
आं बिदि गलांगोनबाथाय आं दै थोरफिगोनसो हमफै जल्दि खोलैनो र' बिजाव हम ना फिथिख्रि फिथिख्रि इथिं फैगोन नोंनि आखाइखौ नुगोन ना इदि खालामनाङा इथिं गलांगोन दै दे बायदि लोमलाबाय बे आखायाव बिथिङाव हगार हाबसि जाया लादो गोजाननिफ्राय ओइ दंबावो बबेयाव मुला नायलाय बे मोनसेलाय बबेयाव गैला गलांखांबाय थांदो जा जमा जमानो इन्टारेस्ट नांदों आरो ना हमनो आमाइमोन आनैमोन आबैमोन गासिबो आरो जमा जमानो ना हमदो जा हेपि इन्टारेस्ट खाना जि गिदिर खादे न'नि फुख्रि बायदि मोनखोबा एवबाय खायसे बारबाय आरो दा माबा सायबाय थाबावदो आरोबाव जों पासतासोआवनो सिखारखादों ओमफ्राय आबौ खैथा सिखारनाय पासतायाव ओमफ्राय आबौ होमबारा 3थायाव सिखारदो ओमफ्राय बे हमनाय 3थानियाव ए लासिन जागोन नायना आंबोथ' नाय बुरजा गासिबो दै नायलासोमोन लोगोफोर नै नाया जा इसिनि मोनबाय नै खायसेखौ एवबा आङो मोखांखौनो सुवासैलै दिनै लाय फुख्रि ना बायदि गिदिरबावसो फिथिख्रिया गलांखागोन नोङो खायस्राबा नैया थैसिगोनलै नायलाय गुदुरा थैसिगोन मोनथि दबाय थादो ले गावनो दांबाय थानानै फुख्रि ना बायदि जा गिदिर खानायलाय फिथिख्रि ना गारलासो बावदो भाई आंहा बाथोन जानो एसे लांगोन आमाइलाहानाव बिना फैगोनलै जा गेलेबाय थादों नालाय बेखौनो मावजिफोरा लोगोफोर नै लाय बाथोन जानो लाबायसै आङो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय बाय